दा फाइनाली स्पर्ट्स पार्सननि काट अफ जोबोर खम थांदों नोंथांमोना नुनो मोनदों UBआव 26.49 बेनिफ्राय ABआव थांदों 23.79 बेनो जाबाय काट अफ स्पर्ट्सनि हेल्लो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली नोंथांमोनाथ' मोनखाबाय काट अफ बेनिफ्राय दानिया एग्जाम सेन्टार माबोरै सेलेक्ट खालामगोन मिस्टेक खालामनाङा मिस्टेक खालामबा रिजेक्ट जागोन बेखायनो सानै हय नोंथांमोना एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगोन आरो माबोरै खालामगोन नोंथांमोना रोङाब्ला स' नोंथांमोना फेसबुक पेजआव मेसेज खालामनो हागोन बड' जब इनफो फेसबुक पेजआव नोंथांमोना थांनानै मेसेज खालामनानै आइडिखौ हरनो हागोन अब्ला नोंथांमोनखौ हानायसेबां हेल्प खालामगोन दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामा नोंथांमोनखौ फिन खनसेबो बरायबावबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बिदिब्ला जोंहा थांसै फैदो काट अफ दा AB काट अफ बियो बेनिफ्राय सिगांनि काट अफ नोंथांमोना मोनखाबाय UB लेभेलाव दा ABआवबो मेक्सिमाम सेमानो थांदों बाट जायगा लायै जायगा एसे खम थांदों बेनिफ्राय माखासे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया बेनि सायाव माखासे कनफिउज जागासिनो दङ जे मानो काट अफआ खम थांदों होननानै बेनि सायाव आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होनो आखायाव लादों बेखायनो भिडिअखौ नायलांजोबबानो गासैबो बुजिगोन दा हमना ला उदालगुरिया काट अफआ थांदों 30.62 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा एसे खम थांदों एसेल' खम थांदों 30आवनो दङ नोंथांमोना बेबायदि एसे गोराखौनो मोनदों दा मानि थाखाय थांदों जेनेरेल हिसाबै जों बेखौ नायगोन दा एडमिट माब्ला मोनगोन नोंथांमोना एडमिट कार्ड माब्ला मोनगोन एग्जामनि थाखाय दा बेयाव माखासे गोनो गोथो जादों जे एग्जाम सेन्टारखौ माबोरै सेलेक्ट खालामनांगौ दा नै लोगोफोर एग्जाम नोंथांमोना होनोब्ला गिबियाव मा खालामनांगौ एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगौ के दा एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनायनि अपसना फैथारसिगोन जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना लगइन खालामनानै एग्जाम सेन्टारखौ 10टानि गेजेराव मोनसेल' सेलेक्ट खालामनांगौ आरो बेयावबो मिस्टेक खालामनाङा जुदि नोंथांमोना मिस्टेक खालामबा रिजेक्ट जागोन बेखायनो मोजां सेलेक्ट खालामबानो जाबाय दा एडमिटआ बेयावनो फैगोन पर्टेलाव नोंथांमोना एडमिट कार्ड पर्टेलाव फैनानै बेयाव मोनगोन आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव गासैखौबो होखाजोबदों चेक खालामबाय थाबानो जाबाय नाथाय लोगोफोर एडमिट फैथ'वा जेब्लासिम नोङो एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामा नोंथांमोननो टाइम होगोन मोनसे टाइम होगोन एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो आरो बेयाव लगइन खालामनानै एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनांगोन अब्लासो नोंथांमोननि एगेन्स्टआव एडमिट इसु जागोन जे नोंहा बबे सेन्टाराव सेलेक्ट खालामदोंमोन बैयावनो नोंखौहाय थिनहरगोन बेखायनो नोंथांमोना सानै हयै एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनांगौ के जायफ्रा क्वालिफाइड जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा SI नोंथांमोना एप्लाइ खालामदों नोंथांमोनाबो एग्जामनि सिगां एग्जाम सेन्टार्सखौ सेलेक्ट खालामनांगोन मानोना गासैबो एग्जाम सेन्टारा गासै 10टाल' होदों बेखायनो जोंबो देनां जायफ्रा SI एग्जाम होगोन स' नोंथांमोनाबो मा खालामनांगौ एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनांगौ लगइन खालामनानै दा माब्रै लगइन खालामगोन दा फैबाय थानाय समाव एक्टिभ जायोब्ला जों लगइन खालामनो हागोन दानिया जोंहा रिजाल्ट पर्टेलाव थुनाय लोगो लोगो रिजाल्टखौ गासैखौबो नायनो हाजोबसिगोन बेनिफ्राय जोंहा बेसेबां काट अफ थांदों स' नोंथांमोना काट अफ AB UBआव थुनाय लोगो लोगो मोनखायो बेनिफ्राय दानिया मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया बेखौ मा होननाय जायो नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था दा जोङो काट अफ नायनोब्ला जोङो बे AB UBआव थुनानै जायखिजाया मोनसे काट अफ नायनोसै बेनिफ्राय खायसे कनफिउज जागासिनो दङ जे आङो 25 मोनदों अब्लाबो फैदों बाट खायसे 30 मोननाबो फैयाखै दा बिनि जाहोन दङ बिनि जाहोना जाबाय माखासे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया एबा पुलिस स्टेसन दङ बिनि आन्डाराव जायफ्रा केन्डिडेट्स दङमोन एसे काट अफखौ खम होदों जेरै नोंथांमोना ACCआव मोनोना बर्डार एरिया नाक्साल एरिया जेनेरेल एरिया होननानै दा जायफ्रा जेनेरेल एरिया काट अफआ एसे बुरजा थांबाय नोंनि पोस्ट अफिसनि सायाव सोनारदों बि अके स' नोंनि पोस्ट अफिसनि सायाव सोनारदों जे नोंथांमोना काट अफ बेसेबां थांदों बेखौ एसे गोनो गोथो जादोंमोन माखासेफ्रा जेरै ABआवबो बेबायदि थांदों बे जाबाय जेनेरेलनि काट अफ नाथाय जोंहा मोनसे अपसन दङ जे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया पुलिस स्टेसन होननाय जे बे जाबाय जे माखासे जोंहा जायगा थाहैनाय एसे गाज्रि जायगा अके स' बेयाव एसे कनसिडार होनाय जायो आरो माने जेरावनोखि बायदिसिना गोहोम गोग्लैयो आरो बायदिसिना एफेक्टेड एरिया स' बेयाव नायदों नै बेबायदि ओंखारदों जेरै बाक्सायाव गरायसराव एसे खम थांदों हमना ला 30.82निफ्राय लादों बिदि सानदो बेनिफ्राय बाक्सा सिमलायाव लादों 31.15 डिफारेन्स दङ नोंथांमोना बेयाव एसे नटिस खालामदो दे बेनो जाबाय ABनि आरो स' जाबाय मिलिटेन्सि एफेक्टेड पुलिस स्टेसन माने एसे गोहोम खोलैयो आरो बे जायगाया एसे गाज्रि बा एसे माने एसे गिनांगौ गोनां आरो ना बेखौ जों डाइरेक्ट होनबाय आरो स' बिनिफ्राय बेयाव माखासे काट अफ गोबां खम थांदों जेरै 22.6 थांदों बेफोरबायदि चिरां आमगुरियाव दा चिराङावबो माखासे गाज्रि गाज्रि जायगा दङ जेरावनोखि दावराव दावसि जाबाय थायो दा बेफोरबायदिखौ मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया होनना बुंनाय जायो आरो ABआव बेबायदि थांदों स' नोंथांमोना बेखायनो साननाङा जे खायसे 22आवनो पास जादों नाथाय खायसे 30आव पास जायाखै दा बेनो जाहोना जे माखासे एफेक्टेड एरियायावहाय काट अफआ खम थाङो ACCआव बेबादिनो जायो नोंथांमोना लास्ट फाइनाल सिलेक्सनाव मोनगोन बर्डार एरिया बेनिफ्राय नाक्साल एरिया बाट स्टेट आसामावहाय नाक्साल थाया बाट जेनेरेल आरो बर्डार थायो आरो बेयावबो काट अफआ डिफारेन्स जायो दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जे आं मा बुंनो थांगासिनो दङ जे एफेक्टेड एरियायाव काट अफआ एसे खम थाङो आरो बे सोनारगोन नोंनि पुलिस स्टेसननि सायाव दा जों एप्लाइ खालामगोन ना पुलिस स्टेसन बियो नालाय बेखायनो बिनि आन्डाराव माखासे काट अफ सोलियो आरो
दा बे एसे सिस्टेमा निउ जाबाय सिगाङाव बेबायदि होआखैमोन जेनेरेल थांदोंमोन सिगाङाव दायो एफेक्टेड एरियाखौ होनाय जादों बेखायनो खायसे आन्दायदों दा हमना ला क'क्राझार गसाइगाव थांनो 31 बेनिफ्राय नायदो मोनसे 27 दङ बे जाबाय कुसुगावआवहाय स' बेनिफ्राय उल्टा फानियाव नायदो 25.4 थांदों अब्ला नायदो जे जायफोरा बे पुलिस स्टेशननि अब्ला जोबोर खमावनो थांबाय दा सानैसो कमेन्ट्स खालामदोंमोन जे आङो 25 मोनदों होननानै बेनो जे नोंथांमोननि जाहोना जायफ्रा क'क्राझार उल्टाफानि पुलिस स्टेशननि आन्दाराव दङ अब्ला 25.4 सिमाव थांदों काटअफआ दा जोबोर मोजां जादों एबिआव चान्स मोनदों तो दानिया जोंहा फैबाय स्पर्ट्सनि खथायाव दा स्पर्ट्सआव ओरैबायदि खम जायो जेब्ला एप्लाइ खालामनाया स्पर्ट्स सार्टिफिकेट होदोंमोन आरो रेलियाव साबमिट खालामदोंमोन अब्ला बेयाव एसे एक्सट्रा लानाय जाबाय बेयाव दङ सिरियाल नाम्बार 3 आवहाय एबिआव थांदों 23.79 काट अफ थांदों स्पर्ट्सआव बेनिफ्राय इउबिआव थांदों 26.49 बेखायनो जायफ्रा नेशनेल लेभेल गेलेनाय स्टेट लेभेल गेलेनाय आरो इन्टारनेशनेल दङब्ला जोबोर मोजां बेयाव बेबायदि एक्सट्रा काट अफ जायो दा बेखायनो आपकामिंआव जायफ्रा नोंथांमोना रेलि थांगोन बा रानिं खालाम थांगोन स्पर्ट्स सार्टिफिकेट लांफाथार जायफ्रा दङ जोबोर मोजां बेनिफिट्स दङ दा बेनिसोमोन जायफ्रा काटअफआव थालांबाय थ' नोंथांमोननि थाखायबो गोबां भेकेन्सि दं एप्लाइ जागासिनो दंखायो नेक्स्टआव मोजां ट्राइ खालामबावदो जाहाथे नोंथांमोना एसे एनैनि थाखाय आफसुस जादोंब्ला आरो बिनिफ्राय बांसिन नोंथांमोना नाजादो अब्लानो काटअफआव फैगोन दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आपडेट आसाम पुलिसनि बेनिफ्राय हाउ टु सेलेक्ट एग्जाम सेन्टारा बेनो मोनसे टाइम होखागोन मोनसे टाइमावनो जोङो लगइन खालामनानै एग्जाम सेन्टार्सखौ जोङो सेलेक्ट खालामनो हागोन एनि वान थ' जायखिजाया मोनसे एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगौ मोननै मोनथाम हाया आरो मोननै मोनथाम खालामबा रिजेक्ट जानायनि चान्स थागोन बेखायनो सानै हयै जेरावनोखि खाथि बेयावनो नोंनि सायाव सोनारगोन जे नोङो बबेयाव लायो